नै सोर मा बिदि एमब्र खालामनायखौ बियामोन बाफोर हलसेल लांनो लुगैदोंबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौ दा पेकिं खालामखाबाय फाइनालि रेडि जाजोब्बाय हेल' एभ्रिवान गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम दिनै माखासे मानसिफ्रा अर्डार होदोंमोन नालाय दा बे अर्डार्सआ थांसिगोन दा दिनैथ' बन्द दा मैया जुबिन दानि बन्दमोन दिनैहाय इलेक्सननि गारिखौ मोननो खस्थ'मोन नालाय ओंखायनो 23आव हरजोबसै होननानै आं दा बेखौ पेकेजिं खालामनायनि सिगां नोंथांमोना देखायनो लुगैनानै देखायबाय आरोना नोंथांमोना सोरबाफोर अर्डार खालामनो लुगैदोंबा गावनि स्टाइलैनो गावनि डिजाइनैनो नोंथांमोना हरनो हागोन आरो लोगोसे आंनि जुदि माबा मोनसे डिजाइनखौ फसायदोंबा नोंथांमोना बेखौ बिहरनो हागोन आरोना बेलेग पिस थागोन जुदि बे कालारा जे नोंथांमोना जे कालारखौ फसायदों बे कालारा जुदि स्टकआव दङबा नोंथांमोना निस्सय मोनखागोन आरोना दा नायदो आङो येल्ल'आवहाय बिखुंखौ एसे माने एफा दिपबो खालामासै माने मिडियाम खालामबाय आरोना मिडियामैनो खालामबाय आरो माने सोरबा एफा दिप जे गानाना ओंखायनो ओमफ्राय दा नैबे येल्ल' कालारनिमोन आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय पिंक कालारावहाय एसे बेलेग प्रिन्टनि दंजोबो एलाय खिन्थु आंना माबाया जिया पुरा पियर कटन जागोन आरोना जाय बिथांमोना अर्डार खालामदों गानगोन बे बिथांमोना मिन्थिखागोन एकदम पियर कटन दे ओमफ्राय नै बेना आलदालाय बेना एसे खाग्रा होदों नै बेना एसे बिखुङा दिप दे सोरबा बिखुंखौ इउ खालामहोयो सोरबा स्कुवेर खालामहोयो सोरबा बक्स टाइप खालामहोयो बेलेग आरो हो ओमफ्राय नै आं नोंथांमोननि जिखौ देखायदोंमोन माबायदि होननानै आरो मेजरिटियानो माने दाथ' विन्टार हाबसिगोन नालाय दा आखाइ गुसुंखौ बारा बिला दा बियो आखाइ गोलावखौ बांसिन बानायनो थिनहरो आरोना आखाइ गोलाव नायनो होननानै ओंखायनो दा नै एबारहाय आङो जिहेथु आङो 4 अक्ट'बरावहाय आं माबा लादों नालाय न'आवहाय नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरोना माखौ लांनो लुगैदों आंनावहाय बुहुत कालेक्सन थागोन 4 अक्ट'बरसिमथ' बिराद मोजां कालेक्सन थाहैनो हागौ दे ओंखायनो आङो बयखौबो खावलायो जुदि नोंथांमोना फैनो लुगैदोंबा 4 अक्ट'बरावहाय जोंनावहाय फैनानै नायफैनानै लांनो हागोन आरोना गोसोबायदि ओमफ्राय जिहेतु 4 अक्ट'बरावहाय आंनि जोनोम सान आंनि बार्थडे स' बेखायनो आङो एसे मोजाङैनो माने प्रिपेयार खालामनानै बुस्थुखौ माने साननानै आङो 4 अक्ट'बर दिनावहाय खालामनाय जादों आरोना स' नोंथांमोना अक्ट'बर 4आवहाय फैनानै लांफैनो लुगैदोंबा लांफैनो हागोन गोसो बायदि आरोना बेहाय अक्ट'बर 4सिम बिराद मोजां कालेक्सन थानो हागौ आरो दाथ' विन्टार फैगौ नालाय विन्टारनि कालेक्सनबो हाबगोन आंनावहाय आखाइ गोलाव लं स्लिभ जाय बिथांमोना एसे लुज लुबैयोना ओरैहाय बिखुङाव खाग्रा गोनां ओमफ्राय लोगोसे एसे नैबे आखाइ गुदियावहाय एसे लुज गोनां स' बुहुत कालेक्सन थागोन 4 अक्ट'बरसिम आरो बे कालेक्सना खालि मोनसे डिजाइनावहाय मोननैफोरल' थागोन बारा थानाय नङा ओंखायनो नोंथांमोना जुदि फैनो लुगैदोंबा फैनो हागोन दे 4 अक्ट'बरावहाय आरो लोगोसे अनलाइन बिहरनो लुगैदोंबा अनलाइनबो हागोन दा नायदो नोंथांमोना आं गासिबो डिजाइनखौ नोंथांमोना देखायगासिनो दं बे गासिबो अर्डार जोबमोन दे बे ब्लेकआबो अर्डारमोन बे हाफमोन नैबे वाइटआबो अर्डारखौ नोंथांमोना आङो साफायनानै देखायबाय आरोना टटेल 11-12थामोन ना अर्डारा दाखालिनिया दा नैबे वाइटआवहाय खिथुआवहाय खाग्रा गोनां आरोना बे खाग्राखौ नोंथांमोना आरो गिदिरसिन खालामनो लुगैदोंबा आरो दिपसिन खालामनो लुगैदोंबा खालामनो हागोन आरोना आं खालामहरनानै होनो हागोन आरो ओमफ्राय सोरबा बारा दिप लुबैया जे सोरबा एसे मिडियाम लुबैयो आरो अबेबा थांबा प्रग्रामाव थांबा एटेन्ड खालामनो बोरैबा आनकमफर्टेबोल मोनो नालाय गानजाथावैखौ ओंखायनो आरोना नैबे बे कालारा गैला दे खिन्थु आं बुंनानै होखाबाय बे बिराद डिमान्ड बे कालारा माने सोरबा मोनसनबाय मोननांगौफ्रा ओमफ्राय सोरबा मोनसनासै आरोना बिराद मोजांमोन बे कालारा आं बेखौ बारा बुरजा मोनबोखायाखैमोन माने जिहेथु मोनदों गासिबो डिजाइनावहाय मोनसे माबाबाय आरो खालामबाय आरो बे कालारजों आङो ओमफ्राय मालाय फसायनायफ्रा लांबाय आरो ओमफ्राय नैबेबो अर्डारमोन बे खिन्थु कालारा एभेलेबेल जागोन आंनावहाय ब्लेक पिंक बियो ब्लेकआव पिंक गोनां बेबो कटन जाजोबगोन दे गासिबो मोजाङै प्रिन्टआ मोजां गोजाथारनै नोंथांमोना अर्डार खालामनोबा खालामनो हागोन बेखौबो नै बे सिटआ खिन्थु एभेलेबेल जागोन आंनावहाय मा डिजाइन नांगौ बानायना हरजोबनो हागोन आङो बेफोर कालारावहाय माबा मोनसे फसायबायदोंबा नोंथांमोना आंनावहाय DM खालामनानै सोंहरनो हागोन दे इन्स्टायावबो सोंहरनो हागोन वाट्सएपावबो वाट्सएप नाम्बार होनाय दंखायो आं डिसक्रिपसन बक्सआव होबावगोन नाम्बारखौ प्लास प्रिभियास भिडिअआवहायबो आं नाम्बारखौ गाहायावनो होना होखादों बे नाम्बारावहाय नोंथांमोना बुनानै कल खालामबानो एबा मेसेज खालामबानो नोंथांमोना मोनगोन दे
मा सोंनो लुगैदों बेखौ नोंथांमोना मोनथिनो मोनगोन। नैबे जाहैबाय पिंकआवहाय आखाइया बारा बे मिडियाम नङा दे, एसे माने हाफ हानाय आरो आं मोजां मोनो बिदि काटिंखौ, ओंखायनो आं खालामहोदों आरोना। ओमफ्राय सासे मानसिया फसायनानै बेखौ अर्डार खालामबाय पिंकआवहाय। नैबे अबाय थांगोन गफुराव थांगोन खोमा, नैबे गफुराव बेखौ दा पेकिं खालामखाबाय, रिसिभ होबायलाय सिङावहाय थख' ओमफ्राय नैबे थांगोन गुवाहाटियावहाय, गुवाहाटिनि थाखाय बे पस्ट अफिसाव थांगोन बियो। ओमफ्राय नैबे दङ 1 2 3 4 5 6 7था दङ, बेखौ पेकिं खालामनांगौ। 8था दं बाहाय, 8थायावहाय बेखौ गासिबो नैबे पेकिं खालामजोबसै। नैबेहाय 8था लाखाबाय, बे 8थायावहाय सोना हरसै। ओमफ्राय बिदि पार्सेलखौ नै बिदियाव सोना हरो आरो पस्ट अफिसावहाय, बिदियाव सोना हरनो हाया नालाय बे पस्ट अफिसावसो थांगोन, ओंखायनो बिदि पार्सेल खालामनानै हरबाय आरो एलाय गासिबो नामजों। ओमफ्राय दा नै खालामगासिनो दङ आंबो। बेहाय गासिबो बिल थिल केश मेम' बेयो गासिबो बिल थिल लिरजोब्बायलाय, बे गासिबो बिल थिल लिरजोबनांगौ जायो। चार्जिं फि गासिबो बेखौ खालामगासिनो दं आङो। दा बे मोनसे थांबाय, फाइनालि रेडि जाजोब्बाय नै थांनो। नैबेलाय बे मोनसे 1 2 3 4 5 6 7 8था, टटेल 8था। ओमफ्राय मोनसे थांगोन गुवाहाटियाव थांगोन मोनसे, बेखौ पार्सेल खालामबाय आरो पार्सेल खालामनानै पस्ट अफिसाव हरबाथाय बिदि खालामनो मोना आरो, बे मोजां बे बिदि खालामनानै लाङा आरो, नै बिदि खालामनानैसो थाङो, नै बिदि खालामनानैसो थाङो एलाय, बिदि खालामनानैसो लाङो। बेबो रेडि जाबाय। बे दख'ना लांनांगौ दं, मोनसे सासे बुक खालामनो दं, गोसोम कालारनि दख'ना रेडि जाबाय। नैबे गोसोम कालारनि दख'ना बुक खालामनानै दङ, दाबो लाङाखै लरेक्सनि। ओमफ्राय नैबे मोनसे दङ, बेबो बुक जाबाय गहपुरावहाय, गहपुर राजगड़आव थांगोन बियो। ओमफ्राय नै दख'नानि फिसा बेल'सै। सोरबाफोर हलसेल लांनो लुगैदोंबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बे नाम्बारावहाय। कालारा खिन्थु दाबो मोजाङानो दङ, नै ब्लु दङ, ब्लेक दङ, येल्ल' दङ, गोथां दङ, ब्लु दङ, नै गासिबो दंजोबो। नै सोरबाफोर हलसेल लांनो लुगैदोंबा आंनावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो दे, बेखौ गासिबो हरजोबगोन आरो। 20 खाननि बारा दंहाय बाहाय, बेखौ गासिबो नोंथांमोना हलसेल हरगोन जुदि नोंथांमोना लाङोबा, सोरबाफोर लाङोबा आंखौ कन्टेक्ट खालाम। ओमफ्राय दा बेहायनो मोननैसो बुक जाबायमोन नालाय, बेखौ आं पेकिं खालामबाय। ओमफ्राय दा नैबे गोजासै आरोना, बेखौ सोरबा लाङोबा हलसेलावहाय हरगोन आरोना, एसे मोजां रेटआवनो हरगोन, खम खालामनानै। लाङोबा माबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंखौ, नैबे नाम्बार गाहायाव होनाय नाम्बारावहाय। दा बेनो आरो। ओमफ्राय नोंथांमोननो आङो माखासे कुर्ति देखायबावनो नागिरदों, नायलांदो। नै सोर मा बिदि एमब्र' खालामनायखौ बियामोन। नै येल्ल' दं, ब्लु दङ, वाइट दङ, गोजा दङ, बे एमब्र' खालामजोबनायनो हो, बे लं सिंगोल जागोन बियो, एकदमबारे मोजांखानो सिथाबनाय बियो, सिथाबनाय नायनो हागोन। नै सोर बियामोन लांनो हागोन। एक्सेल दङ, बेबो एक्सेल फ्रि साइज जोब आरो, बेबो एक्सेल। गोबाङानो आंनाव हलसेल बिदोंमोन नालाय, हलसेला माखासे रेडि जागासिनो दङ, 12 पिस रेडि जागासिनो दङ थांनो। ओमफ्राय बेलेग डिजाइनाव आरोना। ओमफ्राय नैबे सोरबा हलसेल लांनो लुगैदोंबा लांनो हागोन, बे गासिबो सेट जाजोबगोन दे। पिंक कालारावहाय र' मोनसे पिस दंबावो, बे गासिबो सेट जाजोबगोन एलाय। आं बेखौ नोंथांमोननो गाबोन समफोर मोनसे आपडेट खालामगोन, गाननानै देखायगोन आङो बेलाय बे। ओमफ्राय नैबे मोनसे बेयो जाहैबाय शर्ट जागोन, वाइट कालारावहाय शर्ट जागोन एलाय लांनो हागोन। वाइटआव प्रिन्ट कालार, गुफुर कालारनि प्रिन्ट दं एलाय लांजोबनो हागोन नोंथांमोना। नाम्बार 44 दङ, 42 दङ, 40 दङ, 38 दङ एलाय लांजोबनो हागोन। मोनब्रै पिस आरो दंबावो र' दे देखायनि। ओमफ्राय नैबेहाय दङ मोनब्रै कालारनि, एकदम बे कालारथ' बिराद मोजां। नै माबायावहाय वाइटआवहाय ब्लु गोनां, बेबो लं बिसि हान्थु बारनायनि दे, मोजांथार। नै थान्दा गाननो, स्टुडेन्टफोरखौ गानबा मोजां नुगोन। नै दे नायनो हागोन। नाम्बारफ्रा एभेलेबेल दंजोबो, नांगौबा बे बुस्थुखौ। गोदोनायाबो आलदा, नैबे मोनसे भि, नैबे इउ, नैबे आलदा लायनो ओरै गल, ओमफ्राय नैबेबो एखे, बेजोंनो मोननै एखे, मोननै आलदा। नैलाय बे नै गासिबो एक्सेल दङ, एल दङ, थाजोबगोन आरोना। नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंखौ।